खुलुमबाय, आं निपुन बर'। हिन्दुस्तान क्लासिकेल मिउजिकनि सोलोंनायाव सिगां जोङो आलाप दामनो सोलोंग्रोनांगौ। आलाप दामनो सोलोंनायनि थाखाय आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। फार्स्ट क्लासिकेल मिउजिकआव इ बेस फ्लुटजों दामनाय जायो, नाथाय आङो सि मेजर फ्लुटजों दिन्थिनो सानदों। क्लासिकेल सोलोंनायनि सिगां जोङो बा राग सोलोंनायनि सिगां फार्स्टआव जों आलापखौ दामनो सोलोंग्रोनांगौ। जेब्लासिमनिखि जों आलापखौ मोजां सोलोंना लाया अब्लासिम जों राग दामनो थाखाय थियारि जाया। ओंखायनो आलापखौ सोलोंग्रोना लानांगौ। आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों फार्स्ट आलाप बा गिबि आरो नैथि आलापखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। आलापाव फार्स्ट आलापाव जोङो मोनसे सेकेन्डै मोनसे सुरखौ दामनांगो। जेरै सा, बे सानिफ्राय जागायजेननानै जोङो साथिं दावखोलांनांगो। साथिं दावखोलांनायखौ जों आर'ह होनना बुङो। ओमफ्राय सानिफ्राय सिंथिं फैनायखौ जोङो आब्रह होनना बुङो। जोङो गाहायनिफ्राय साथिं आरो गोजौनिफ्राय गाहायथिं दामनाय बे मोननै हुदाखौ मोजाङैनो सोलोंना लानांगो। जेरैबायदि सा रे गा मा पा धा नि सा, बे जाहैबाय आर'ह। आब्रहआ सा नि धा पा मा गा रे सा। ओमफ्राय बे जाबाय आर'ह, आब्रहआनो। बिखौनो जोङो एसे स्पिड दामनांगोन। जेनेबा जोङो से सेकेन्डआव मोनसे सुरखौ मोनसे दामदोंमोन, बेखौ जोङो स्पिड दामनांगोन। जेरै जेसेबां हायो स्पिडआव दाम, अब्लानो जोङो हागोन। आरो बे जाबाय फार्स्ट आलाप। से सेकेन्डआव मोनसे सुरखौ दाम। नेक्स्टआव नैथि आलाप बा सेकेन्ड आलाप। सेकेन्ड आलापाव मोनसे सुरखौ डाबल दामनांगोन एक सेकेन्डआव। जेरै बेयो बेखौनो स्पिड दामनो हागोन। जों बेखौ माबायदि दामदों? सा सा रे रे गा गा मा मा पा पा धा धा नि नि सा सा, सा सा नि नि धा धा पा पा मा मा गा गा रे रे सा सा। बे मोननै आलापखौ सोलोंग्रो। बिनि उनावहाय नेक्स्ट आलाप सोलोंनो हागोन। गोजोन्थों, खुलुमबाय।